বিটিসি বাঁচাও। ইউপিপিএল হটাও। বিটিসি বাঁচাও। প্রমোদ বড় হটাও। বিটিসি বাঁচাও। প্রমোদ বড় হটাও। বিটিসি বাঁচাও। জয় বিপিএফ। জয় বিপিএফ। जोंहा दिनै सेन्ट्रेलनि निर्देक बायदि भेरगाव डिस्ट्रिक्टआ मोनसे आशिर्बादनि रेलि लानायखौ जों दिनै थिरांथा खालामबाय आरो बे जायगानिफ्राय जोङो दिमाकुसि प्राइमारि, सुक्लाय प्राइमारि, हांस्रा प्राइमारि जोङो ज' जानानै मोनथाय प्राइमारियाल' सारखौ जों बे सुक्लायनिफ्राय बरायलांगोन, बाइकजों जों रेलि होलांगोन। बाखिया बेयाव इउनिट जागासिनो दङ, ज' जागासिनो दङ। दा दिनैनि बे समाव नोंथांमोना सोंनाय बायदि आं बेखौनो थोंजों फिननाय होनो नागिरदों। मानगोनां खाम्फा बरगयारि सारा उन्दैनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाजों थाबोनाय सासे सुबुं, आन्दलनावबो लोगोसे दं, गावसोरनि जाफोर घटना बै समाव बिएलटिनि समाव लोगोसे थाबोनाय, हदायबो जानाय लोंनाय उन्दुनाय गासैबो समाव लोगोसे थाबोनाय हाग्रामा महिलारिनि सासे बेक्तिया जाहैबाय खाम्फा बरगयारि। दिनै खाम्फा बरगयारिया जुद्धनि समाव, आन्दलननि समाव 20-25 बोसोर थाबोनानै हाग्रामा महिलारिखौ गारनो हादोंब्ला दिनै मास मोननै मोनथाम आगोल लोगो लानाय, लोगो मोननाय प्रमद बर' बिथांखौ गारनो बेसेबां सम नांगोन? बुजियाखै? हाग्रामा महिलारि बिथांजों 20-25 बोसोर थाबोनानैबो जुदि हाग्रामा महिलारिखौ गारनो हादोंब्ला, बुजिबाय दा? अब्ला नै दाखालि बावै मास मोननै मोनथाम लोगो मोननाय प्रमद बर' सारखौ गारनो बेसेबां सम नांगोन? दिनै हाग्रामा महिलारिखौ खौसेथिनि खोथा बुंनानै रायजोनि गोसोखौ जय खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। जों बेखौ मानियो। खौसेथिखौ लुबैयो सोर दोङो? सोर सुबुं दोङो खौसेथिखौ लुबैयो? खौसेथिखौ राजनितिकआव लुबैग्रा बिटिसिआव प्रथम बेक्तियानो जाबाय हाग्रामा महिलारि, जेखौ एबसुआबो सानाखै। एबसुआ बै समाव मा होनो सोंखारियाखैब्लाबो मिनिदोंसो खोमा। नै बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा गांसे लाइजाम हरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद, बड'फा हाउस, बागानसालि, 2020 मायथाइनि बेसाङाव 23 डिसेम्बराव बिपिएफ आरो इउपिपिएल जथाय बिटिसिआव सरकार दानायाव मदद खालामनो हांख्रायदोंमोन। मिथिबाय? हाग्रामायासो महिलारि बिथाङासो खौसेथि सरकार खुंनो थाखाय 2020 मायथाइनि 23 डिसेम्बरावनो लाइजामजों लिखित आखारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांखौ खावलायहरदों। मिथिबाय? अब्ला दिनै माबोरै बुंनो हायो जे हाग्रामाया खौसेथि लुबैया? मानि खेला, मानि खेला बे खौसेथिनि नामाव? जोंथ' खौसेथिखौ बयबो लुबैयो। मानि हाग्रामा महिलारिखौ बुं, नों गैयैयाव जोंहा बिटिसिआ दिनै धंख' जानो थांबाय। नों गैयैयाव दिनै बिटिसिआ गासैबो धंख' जानो थांबाय। थाखा फैसा, साखरि, बिजनेसमेन, बेफारि, दखानि गासैबो बिटिसिआव जोबलांबाय। प्लिज नोङो बिटिसिखौ सालायफैदो होननानै दिनै बुंलाय दैदेनगिरि फरायसा आफादनि, सात्र संगठननि, माहारियारि आफादफोरा भुल सिखार जा। दिनै बिजेपिया बिटिसिआव फैनानै दिनै हालाय हाफालाय गुन्दुगुल खालामफैबायब्ला, दिनै इउपिपिएलखौ दिनै गादबनो फैबायब्ला हाग्रामा महिलारिखौ बुं, दिनै नों गैयाब्ला दिनै जोङो बिटिसिआ धंख' बुं। दिनै रायजोआ एकेलगे दिनै गद जागोन। दिलीप सयकिया सारा मा बुंखो दिनै बयबो नुदों। बिनि रिएक्सना बेसेबां गरम जादों जायाखै। दिनै भिसिडिसिनि सेक्रेटारिनि पस्ट इन्टारभिउ होदों, बिनि काहानिखौ आं दा बुङा, नै साननैसो उनावसो बुंगोन। दिनै भिसिडिसिनि पावारखौ फोजोबनो नागिरदों, बिनि रिएक्सना सोर मा खालामदों, खौसेथिखौ सोर लुबैदों, नैबे लेखायानो स्पस्त खोन्थागोन। आं बुंबावो, खाम्फा बरगयारिनि खोथा सोंदों नोंथांमोना। हा? खाम्फा बरगयारि सारा हाग्रामा महिलारिजों 20-25 बोसोर थाबोनानै हाग्रामा महिलारिखौ गारनो हादोंब्ला दिनै मास मोननै मोनथाम लोगो मोननाय प्रमद बर'खौ गारनो साननैबो सम नाङा। Thank you.